Hello friends, Bodo Job Info YouTube channel फिन खनसेबाव गासैबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दा फाइनाली ADRE एग्जाम नोंथांमोना एडमिट मोनबाय एग्जामाबो जाखांबाय बेनो जाबाय HS लेभेलाव नाथाय मोनसे बाथ्रा ससियेल मिडियायाव गोबांथार माने गोसारदोंमोन भाइरेल जादोंमोन बेनो जाबाय कुइसन पेपार स' बे कुइसन पेपारा बबेनिफ्राय फैखो सोर खालामदों बोरै हमजाखो आरो बबेनिफ्राय फैदों सोरमोन बिनि सायाव गासैबो डिटेल्सआ सफैजोबबाय आरो लोगोसे एग्जामा गोदान जागोन नामा गोबां सोंलु जागासिनो दङ दा बिनि सायावनो कभार खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोजोब आरो जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि लन स्किमनि सायाव साख्रिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा जाय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो सानदों अफिसियेल साइटआव फैदो आंबो फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि ग्रेड 3 आरो लोगोसे ड्राइभार पस्टनि एग्जामा जाबावसिगोन बेनो जाबाय 29 सेप्टेम्बराव एबा 29 सेप्टेम्बराव आरो जायफ्रा बोर्ड साइड एप्लाइ खालामदों ड्राइभारावबो आरो लोगोसे डिग्रियावबो नोंथांमोना गांसे एडमिट कार्डआवनो सोलिगोन एबा बेनो सोलिगोन फुं आरो बेलासियाव बेनो सोलिगोन एग्जामा ओइदिनखालि खननै दङ ड्राइभार आरो लोगोसे नोंथांमोननि ग्रेड 3 आव स' बेखायनो अफिसियेल साइटनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामदो नोंथांमोननि एडमिट कार्ड बेनिफ्राय मोनसे फोसावनाय गोबांथार कमेन्ट्स फैदों जे बर' कुइसना एसे मिस्टेक दं होननानै बेखायनो जेब्लायबो नोंथांमोना फार्स्टआव इंलिसखौ नायबानो जाबाय बर'आव जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना माइनास पइन्ट जागोन आरो अके बाथ्रा जाबाय नेगेटिभ दं नालाय जुदि प्रिन्टेडआ जुदि बर'आ मिस्टेक जादोंबा 1/4 दं नालाय नेगेटिभा माने मोनब्रै दं जाबा नोंनिफ्राय -1 दानगोन अके बेखौ नोंथांमोना चेक खालाम दानिया ADRE पेपारा बोरै लिक जाखो बबेनिफ्राय जाखो जों दानिया डिटेल्सखौ नायनोसै मानोना क्लेरिफिकेसन फैबाय आं मैया बुंखादोंमोन जे थाबैनो माने हमजागोन बोरै जादों बबेनिफ्राय जादों जों बेयाव जिपि सिं बिथां DGP आसाम पुलिसनिफ्राय आपडेट होबाय बेखौ जों नायनोसै जे मैयानि एबा दाखालिनि ADRE एग्जामनि सायाव माबादि जाथाया जामारदोंमोन बेनि सायाव सोरां फैबाय दा बे एग्जामा ओरैबायदि स्ट्रिक्ट जादोंमोन जाहाथे बयबो माने गाज्रि खामानि मावनो हायो बेबादि कन्डिसन खालामनानै एग्जामखौ कन्डाक्ट खालामदोंमोन आरो साक्सेसबो जादोंमोन नाथाय माखासे समनि उनावसो माखासे भाइरेल जादोंमोन आरो बे भाइरेला बबेनिफ्राय जादों नोंथांमोना एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानांगौ दा बेयाव गुवारै डिसकास खालामगोन जे बोरै जादोंमोन आरो बबेनिफ्राय जादों जों दानिया DGP बिथांनि माखासे आपडेटखौ नायग्रोनोसै फार्स्टआव बिथाङा माबादि आपडेट होदोंमोन दा बे ADRE एग्जामा ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन माखासे पेपारा दा बे सिरिजआ A ना D ना दा बिसिम दासिम माने मोनथ'वाखै बाट नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जे फार्स्टआव आसामनि आहमनि केपिटेला लास्टआ मामोन होननायखौ दा बेवहाय बिथाङा बुंनाय बादिब्ला ADRE एग्जामिनेसना हमना ला ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन ना पेपारा दा बेखौ सोर खालामदोंमोन बेखौहाय इनभेस्टिगेसन खालामनानै पुलिसा मोनबाय बे जाथाया जादोंमोन धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमोनसापुरिनिफ्राय उपेन्द्रनाथ नेशनेल एकाडेमि स्कुलनिफ्राय जादोंमोन आरो अके स' बेयाव जायनोखि बे जाथायखौ खालामदोंमोन आपल'ड खालामनाया बा भाइरेल खालामनाया बे जाबाय मंगलसिं बसुमतारी बिथाङा खालामदोंमोन आरो बे जादोंमोन सासे फट'ग्राफारा सोरनिफ्रायनो बेनो जाबाय सेबानिफ्राय एंगेज खालामजानाय फट'ग्राफारानो बेखौहाय स्केन खालामनानै भाइरेल खालामदोंमोन आरो जाथायखौ बाथ्रा जाबाय सेबायानो एग्जाम कन्डाक्ट खालामदों सेबायानो कुइसनखौ दानदों बेखायनो सेबानिफ्राय माखासे भिडिअग्राफि बेबायदि खालामनाय जाथायखौ नोंथांमोना गासैबो एग्जाम सेन्टाराव नुखादोंमोन आरो बिथांमोना लादोंमोनबो नाथाय मोनसे बाथ्रा जे बिथांमोनासो मा सासे मंगलसिं बसुमतारी होननाया स्केन खालामनानै माने आपल'ड खालामबाय जाहैदों एबा भाइरेल खालामबाय जाहैदों आरो बे एग्जामनि टाइमा ओरैबायदिमोन नोंथांमोना मिथिगौ जे 10:30निफ्राय अके 10:30निफ्राय जागायनानै एग्जामा 1:30आव जोबदोंमोन एबा 3 घन्टा एग्जाम जादोंमोन नाथाय एग्जामनि सिगां बे जाथाया जायाखैमोन अके एग्जामनि सिगां बे जाथाया जायाखैमोन एग्जाम जोबखांनायनि उनाव एबा 1:30 PM नि उनावसो बे जाथाया जादोंमोन आरो बे सेन्टारनिफ्रायनो बे भाइरेल जानाय जाथाया जादोंमोन आरो बेखौ बेसेबां टाइमावहाय खेबदोंमोन होनना बुङोब्ला बेनि सायाव आरोबाव डिटेल्सखौ नायबावदो दा बे जाथाया जादोंमोन आपल'ड टाइमा जाबाय जिपि सिं बिथाङा बुंनाय बायदिबा 2:17 PM एबा बेलासिनि 2:19 रिंगायावसो बेखौहाय आपल'ड खालामदोंमोन होनना बुंदों माने सार्कुलेट खालामदोंमोन होनना बुंदों आरो दा बेखौ जों नायोबा मोनबाय जे एग्जामा जोंहा 1:30 PM सिम नालाय एग्जाम जोबखांनायनि उनावसो माने 2:00 बेखौहाय 15 सेप्टेम्बर खालि माने भाइरेल खालामदों आरो जाथाया अके बेनिफ्राय मैयासो मोनदों दा जियानो जा नोंथांमोना मिथिबाय एग्जामनि उनावसो जादों बेखायनो एग्जाम जानायनि चान्सआ गैया आरो एग्जामा मोजां जाखादोंमोन जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों नोंथांमोना ADRE स्किल टेस्टनि थाखाय रेडि जाबानो जाबाय नेक्स्ट आपकामिंआव आरो लोगोसे एग्जामा फैबाय थागोन बेनो जाबाय डिग्रि लेभेला जायाखै ड्राइभाराबो जायाखै आरो ग्रेड 4आबो जायाखै थाबैनो जासिगोन एडमिट कार्डआथ' मोनखाबाय डिग्रि लेभेलाव ड्राइभाराव आरो ग्रेड 4आ उनाव मोनसिगोन दा जाथायखौ मिन्थिबाय बे जादोंमोन धेमाजि जिल्लानिफ्राय सिमोनसापुरिनिफ्राय दाथ' HS लेभेलनि एग्जामा जोब्बाय बेनिफ्राय रेडि जाबावदों नेक्स्ट लेभेलाव आरो जाय बिथाङा खालामदोंमोन बेखौथ' हमखाबाय बिनि आन्दायाव सोर दंमारो बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोनलांबाय थागोन बेखौहाय पुलिस बिफाननिफ्राय जागोन इनभेस्टिगेसना नायबिजिरनाय हाबाफारिया बे नेक्स्ट लेभेलाव जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोना मोनफिनगोन दा जियानो जा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आसा खालामो एग्जामा नेक्स्ट लेभेलाव मोजांनिफ्राय मोजांसिन जायो आरो नोंथांमोना साख्रि मोनो।